에스티로는 상랑이 상랑이야. 우스 가망 래 이렇게 티. 저거는 그렇게 한 번. 좀 라이 탕나이 22 तारिख 21 तारिख में हॉल 22 तारिख न आइके 21 तारिख को सिजार खाजेको चिनी ताको विशेष जितनी लगिसं ओ कामी हिंके चिनी बीसी हिंके प्रेम सिंह ओरां बीसी कामी हिंके गोविंद सेनापति पारा 27 कलामपुर प्रमोद नगर विधानसभा नि बिसिंग खबजागो एडिसी एरिया हिंके 11 महारानी तेलियामुरा खबजागो बेलायखेनो जों खाखामो खायोगो खरकसा सिनि लगिसं जों बायतंगो सब समयनो जोंनि बुखुक ताखौबो बिसुजितनि लगिसं ब दिनै जेराय गोथार आसायरि कलांगै खरकसा डाक्टरनि याक देरा मुंबाय बिनि सामुं खायमानि बुलनि कारणे दिनै खरकसा बुखुक ब डाक्टर नि देरा मुं मैडम डाक्टर नि मुं अबंगा खय हस्पिटाल चिनि गायनु नि डॉक्टर ताखु अमूल्य देबबर्मा बिनि गाबिलो तिनि कारणे न तिनि चिनि बुखु नि लांमा आरिना कलायखा आबनि बागै जों बेलायखे न खाखामबो कारण अबो सानामु जोंगो जों चिनि जारा डाक्टर सेबु खायनाय आनि ताखु जोंनो नरक जुदि याक देरा खाना हंकाय नरक ताइसा उन्नत चिकित्सानि बागै दति दति नरक चिनि त्रिपुरानि बिथिङाव तो जिबिका साखाम दङ आरो दति दति रेफार खायरि रह गांगाय अ बुखुगनि तिनि लांमा कमा गला खाम बतिनि कथां दंखाम थियाबा नंनि गाबुलियति नरक आबनो सातारिया गाहामगाय नरक नायकलियानि बागैनो तिनि बिनि लांमा कमाना नांगौ जोंबो खरकसा बुरैयिंगै जों सिउ बुरै रक साकेंना पुरु बबाहाय कस्तमा बोसानि मोखां नुखा हांगाय बबाहाय जों बोखा सुरा तिनि बोसानि मोखां फोरजों नुग्लानियाबो अर सोंजानि थाना नांगौ आबुनि दाय हिंगाय जिनि डक्टर ताखु अमूल्य देबबर्मा आबुनि बागै खाजानि ताखु डाक्टर रकनो आं अबनो सानामु जों नगनि सामुं बेलायखेनो गाहाम जों सिउ फियाबा ओ गाहाम खायतेनि तेबो गाहाम खायनानि बागै बरं मुंसु बरय मानु बेराय मानु जों आबो देरायाखिनि माइया जोंनि याकबा फियाबा ओ देरामा लगे लगे न जुदि ओ नक खां न सावै बिनि साइनो पान सावै आजागानि तेसा उन्नत चिकित्सानि बागै जिबियो रह गांगाय बतिनि तंग तंग खामो आबोनो चिनि बखाव आफसोस दंगबि थाङो आबोनि बागै जों कयो अबहायरक ताइ परबती समय ता उनथुन हनै ओमफ्राय दिनै जों खरकसा थैथानाय दं मुंसा खालाय मालिया हायबानो बिनि साजोक बिनि परिबते अनुखंग साजोक गलां थाखाबा जों बनो नायनानै फायलायगा दा बरं नुखंग खाचांमा याफारनानि बागै बरगय बाक्साना खाखामानि न जों सामिल खायनानि बागै फायलाय जामासे जों बकिजा लेवि थागा जों गोबां मा जों जालो गजाय दंमानि सामु दंमानि बागै जों फायमालिया हायबानो जों दिनै फायलायगा जोंनि TWF सेंट्रल कमिटि नि टीम और चिनी बुखुक गीता तंग बुखुक बुद्धु लक्ष्मी देबबर्मा तंग चिनी बुखुक काजल तंग आं निजे साक बायथां जों जत चिनी TWF सेंट्रल कमिटि टीम फायलायो ओ ताखुनो किसिसा जोंनि जे मानते जों जबानानै जों फायलायो ताइ जों मकल बायथां नाय बनो खाचांमारि नान बागै जों दिनै फायलायो हंकाय मैडम चिनी ताखुक बिश्वजित देबबर्मा बिनि नुखुंग तो बेलायखेनो करै हंकाय तासरा बिनि बिहिकबो थैथांखा बसकांनि सालो बिनि बसाजोक बेलायखेनो गोलै पुसिनानि बेलायखेनो कष्ट हंकाय बसकांनि सालो नरंनि फासिंतै किसा मिसा चुबाचुरंनि बागै स्टेप नाहाना रखनि कुनु वानसुक लायखा आव बेलायना नांमानि क्वेश्चन नोंजोंनो खायके जों स्टेट गभर्नमेंट ताबो कायसा आइन जों नुगो बंनि कायसा प्रकल्प हिनि मानो पञ्चसी मा खायो जरा बुमा करै बुफा करै जरा रखनो पञ्चसी खायरिवै अब CDBN आन्ध्र फर्म फिलआप खायो अब रहर जिनि चाइल्ड राइट्स कमिशन থেকে अब मानो ब बिनि लेखापड़ा खायनानि बागै मासे 6000 खालाय माने थांना अबहाय जों पञ्चसी खायरिनानि बागैबो आं अलरेडी अरनि बिसि चेयारमैन न दागि रिजाल्ट ब कागज रक जमा रैखेना ओइनि कागज पत्र रक खालायो आरो जमा रिवो
boje tor yasak log yasak bini poriwe akoi sebuk chakri man yasak porjonto bo oponjo sini manthai maso soni sarkai abo bo mane abo ni bagino চেষ্টা নকলাই কোনো উঙ্গানি নিচে আশা খালি বেলেগখানে হামবাই जोंनि মিডিয়া তাকনো जों दिनो जागा प्रेम सिंह उरां गावसभानि गोविंद सेनापति पारा जागा जोंनि ताकु बिश्वजित बखाय बिनिमा ओ जागा जों फाइलायगा सेंट्रल कमिटि TWF नि इंगै आं दंगो ताबो जोंनि आनबि आनि बाय दंगो बायखौथ' बबो सेंट्रल कमिटि नि फरसेल सेक्रेटारि जोंनि वार्किं प्रेसिडेंट जोंनि बखुक मनिहार दंगो तै सेंट्रल एडभाइजरनि मेम्बार काजल देबरमा रुपिनि बबतं गाय जों अर फायै दिनै बिश्वजितनि जे बिनि लगिसं थानाय 22 तारिखआव एक्सपायर मानि डिटेल्स खोनाका एमनेथ' ससियेल मिडियायाव जों नुखा बिनि इन्सिडेन्ट मानि घटना गाय अ जागा फायै बिनि खुक्ति जे खोनाका बजेबाबे साइक खोनाका ट्रली सामान परे आं वानसुगावबो कायसा डाक्टरनि हेन्डलिंग बेपार हेन्डलिंगनि त्रुटिनि कारणे दिनै ब थैनानै नांखा हायसि दिनै बखौ बसाजो बोरै गाहामा क्लाय बाजारि लांखा ओमफ्राय सिजादों मानि ओमफ्राय आं अबसे साना मोजोङो पयला ओमफ्राय जों यागबाय सामु खालाय मानि देरा जागैनो मानो नों देरा खांखाय पेशेन्ट पार्टी बायनो कोअपारेट खायना नांगौ हायसि जेखुनु डक्टर थुं ब যদি देरा जाखांखाय नों सिगां पेशेन्ट पार्टी बाय कोअपारेट खायदि बाबाय सहयोगिता खायदि बनो बेटार ट्रिटमेन्ट बायके खायदिमान आपनो वान सुखांखाय बिनि तिनि लांमा आरिगला खामु कारण अ जागा जां खानामानि 21 तारिखनि हर बनो अपारेशन खालायखा चराय आजायखा ओंगा हर तामुं खाबो साइमिया ब थुइ टङैखा 3-4 दिन हस्पिटालाव बिन बि ब निचे टायार ओंखा गा अपारेशन सक्सेस ओंखा चराय आजायखा ब किसा पिसफुली थुइ टङैखा যখন আইচুগো ছিজাওই নাইনেন ফাইকা ओंगा आफुरुसे ब साइमानो जे बिनि रुगिनि कन्डिशन बेलायखनो खाराप माने बेलायखनो अबनति थाङै दं ओंगा अब हायनान उचित तंमानि हायसि हरसा जे बब हायङै तंखा पेशेंट नङाबो तो टाइम टू टाइम खबर नावै बेनि बसाय आ हस्पिटाल थुइ दं बन तो रिङै साना नांमान बले बनो जदो हरनि बिसिनो जदि गाहाम हस्पिटाल याका जिबे हायरको तलाखांखाय मेबी बतिनि गथां तंखामु ओंगा अबन बागै आं रिक्वेस्ट खायना मुसुमाखै हाय नरो जे कोनो डाक्टर फानंतो निनि याक देरा जागैनो मानो जुदि देरा जाखांखाय नों अबनो किसा केयारफुली नों बनो बेटार ट्रिटमेन्ट बागै बनो चाइतो खांखाय मोथाङै नारक मानो हायसि जों चाइतो खांखाय मोथाङै नारक मानखाम गे बेलेखनो दुख नांखा बंनि नुखुङाव खा खामलायजा गे बरनि खा खामानो न जों शेयार खायना फायलायमानि बर खायनो जिनबो खा खामजा बर जिनि कब कर्मी जिन पार्टीनि कर्मी ओंखाय आं गोलैबो सानो नुगै तिनि बेलेखनो वान सुका आं दिनावबो साकान बुगि कक जाकतिं थाङा कक ओ चराय एकदिनाव बेलेखनो बुम कतर खायनाय ओंखाय चरायनि ताबु बिनि चानानि नंनानि बेबाक नंगौ बुमा करि चराय बाहायके पुसिनाय बिन नानाबो नर नुगै दं मोटामुटी बयस जोंजा बजे बुजि दरते बुसुनो जत्न खायमानो किन्तु मा तमा खायनाय बहायसि ते उपाय करि ओंखाय अबहाय निरुपाय ख्लाय बरक ख्लाय याकारमोन आबां बेलेखनो आं पार्सनेलि जाजागलि आं कन्डेम खायना मुसंगा बरनो ओंखाय अ जागा चरायनि टाइम टू टाइम जों खबर नानाय जोंनि ताकु बिश्वजित न जत तुक मानसा जोंनि पार्सनेलि इंगै आं बनो सानाय जों TWF सालायानो बिनि प्रब्लेम तमुना आसनो प्रब्लेम तंखाय आं बिश्वजित बो कयनाय नोंबो जोंनो किसा साहरना नोंदि निनि जे कोनो प्रब्लेम मङै तंखा हयतो नि नगो जेतु चाकरि करि नबले के फरना चाकरि बाकरि करि नक नुखुंनाय जतन साइमानो बरक ब क्लासनि एकदम मिडल क्लासनि बरक फेमिलिनि बररो गे चराय पुसितानो अनेक किछु प्रब्लेम गाट्टी तङै मानो गे बनो बाङ बन सानाय नंबो किसा जों तंमन जरांगे तो जों निचि चुबा हनाय न निनि प्रब्लेम नंबो जों कि शेयार खाय हरदि अ जागा अब जेहेतु एडीसी निके तो 11 महारानी बुरकलायो ओंखाय असेंबली निकाय कल्याणपुर 27 कल्याणपुर गलायो आरो जोंनि बुखौ मनिहार बो दङ आं बो जागा सामुखाय गाय 11 महारानी बुरनि दावसिनि एम कमल कलेबो दङ जागानि न ए काजे बो बाहायनो जों बायदिना कन्टेक्ट नारथुं जों जे मानसा बिनि प्रब्लेम न सल्व खायनान बागै जों जायतकनाय जोंनि तरफ थेकनाय हामबाय हायै नायफैमानि तेनि नुखुं न नायफैमानि निन चराय न नायफैमानि नों बाबा हाय मा दं हाबक जे सायखना बिदि नेदा हामबाय कारण का दिनै सिनै सेन्ट्रल कमिटि नि TWF नि बरक सुता नको फेके कारण आन परिबानो उइक नुगो बर दुखु नाचाका
Karon ang miya non bihik ni tero din payo. Mitini ti pro phaso pakya kaham haya sengkano ang bono saka boro bo wan suka next time bro tam ya pre nahna ya bom daikto karon ang sanam sungo sarati pran ti basarno karon ti paras doctor basini no ang janai bo ti barasana ti disina basini bising ma hain kang kano onke boro kol bo khaikya sub sengka meda rok kang sawo kaham na sai horo amai gosna dibokse tang ton dei karon ka an poro je mohake gotna gori thanga angui thanga tekun sago jete amri tang ton karon ka jeng keri borok rang pusa keri borok hospital thana hangkai rang pusa na nango obosoi ngesing rang keri blok borok ba kisame sarkari susudan mangkai ba saota an bagainya ngadine doctor ba kok salai kya anga hospital doctor kana kun sob sai ko rubnya ko kya ngabu na konya sa jong khanai tongkai an kise help paitan basana ko ang so dine duita dut thanga sa tinga bon mas kese sa nangkai minimum 5 nang nai tak sere samsung kai ek bosa sa thanang kai onak nang thangnai ang monsu kai ang si poribar kokta ang si ma babu sang pisa to bang beng thanai beng khaya palma ya hairong dong kai abu nang koyo jete bana ki jami help phage basan bagai an bagaya an basan bagai jete help phage ang nung tipra sal lukurok no nini charai ni bagai chuba suman sanani mujunguta bagai nang koyo hambai takhuk norong niwa para ni mungtamo gobindo senapati para nin mungkai ang bisujit Debbarma nini bihik thoi thangtunai nini bukhukni mungtamo Lt.Samprika Debbarma